खामानि मावाबा दानि जुगाव हिनजावफोरा ओंखामा खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय एसे गोबाव जाबायमोन भिडिअ गेरा दिनै नायलांलायदो लेट्स गो दिनै हिनजावा मा संदों नायनि र' मा संदों मा बेदर आरो अमा दारुदो थान्दार लगायनाय थान्दार अमा दिनै गोथाव जागोन बेसिया गोथाव संगोन ना गोथाव संगोन ओंखाम संबादो बेदरदो जानोसो मोजाङैनो नोंथांमोननो एसे जायगा देखायनो र' आं अमा फार्म बानायबाय थादों आरो जाजोबाखै दै सारना दोङो गोबाव जाबाय दै सारना दिनै लाङि गैखायामोन एखेबारे सानसे दिनै एसे दै सारनांगोन मैया खामानि मावदोंमोन आरो एसे दै सारनायनि बेयावलाय मा मैगं दिनै आं दानिनो इयावबो खारै मैगं नै जानांगोन दिनै गोग्गोमनो आं अमा फार्म बानायबाय थादों आरो ओमफ्राय जाजोबाखै दिनै हरनिफ्राय लाइन गैखायामोन बे मटरखौ बोनानै आं दसे दै सारनानै र' दायो उनावबो ओंखाम मोजाङै नङालै मावाबा खामानि मावाबा दानि जुगाव हिनजावफोरा ओंखामा झूठ बोल रहा है नैबेनो रायजोफोर आंनि अमा फार्मा जाजोब्बाय आरो फिसा फिसा 6टा रुम बानायगोन बानायबाय थादों लुक दै सारनो खारग'बाय र' ओइ जाफैगोना सारोनो सारगासिनो इयो जानानै थाफाबाय थायो आरो मानसिया मा अमा फिसिनाय जायो उनाव देखायलांसै नोंथांमोननो ओमफ्राय आं दा जाहाखौ बानायग्रोना लादों आरो अमा फार्मखौ मारै जायो मिथिया बानायग्रोना लाग्रोनि मोनसे खोथा आरो रायजोफोर नोंथांमोना जुदि आंनि फेसबुक पेज आरो इन्सटाग्रामखौ फल' खालामना लाखिबा खालामना ला ओमफ्राय आंनि माखासे गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन आरो ओमफ्राय दिनै आं नोंथांमोननो देखायनि आं हिन्जाव जेसे खामानि मावना होनि आरो ओमफ्राय ओंखाम संबादो मैगं नोंथांमोना आरो आंनि न'खौ देखायाखैमोन दै नै जानो नङा बेनो अबस्थाफोरा बारा मोजां नङालै जानो नङा दासो स्टार्टिं जाहांदों आरो न'नि खामानिफोरा मावजोबाखैनो न' लुनांगौ बहुद खामानि दं लुनो लुनो हायाखै हो This is my house. Tadi gue rabde jar bar detik leh. Teknya mengenam apa tak ya? Kamu kibele malam jangan. Kamu kibele malam jangan. Ayo mana kau? Mana kau? Neng song nasa. Masuk aja. Kamu kibele mana kan babu mana ya? Memang gobo tu ni. आंनि जाय भिउवार्स नोंथांमोन सोर स्कलारशिप मोननानै गोजोननाय मोनखो सोर मा लाखो कमेन्ट्सआव खोन्थाहरदो जोंबो मोनदो दै 5,800 मोनदो आं 5,800 मोनदो बहुत हेपि फैसा मोननायनि थाखाय 5,800 मोनदो होमबाबो इन्टारेस्ट बहुत बेखिनिखौ मोननायानोथ' 5,800खौनो जुदि मोनामोनबा मा खामानियाव दंमोन ना
바자라 소문데 못 칸디. 내 배장이 드라곤 방안에 드라곤아. 가야긴 러 가야나시건. 배장이 드라곤. Mana kayak kalian kok? कुछ बोलो ना मेरे व्यूअर्स और सब्सक्राइबर्स के लिए कुछ बोलो कुछ सब्सक्राइब करने दो शेयर करने दो दे बोलो Nãy yêu phe mày phải. deh yêu nữa Cả siêu này có thôi ra luôn. Ini guys, kamu jadi ke? Mana mana? ये साक नहीं मिला रे Payah le guys, kamu yang masih kini tak balana kapakan nih Ini kan maju bay. Oma bedor Sana sebelah nah. Jalan. Kare megon Kemana? Diskol sak nih Sana sana. Cái dòng đi mà lính nữa. Gue ganjar deh mio. Sao om? Là sao? Ôi ao vậy nè. Ôi ao. Ôi ao. Godau saya digde dong Ôn không làm được. Này, thằng nó nằm đâu lại? Đâu vậy? Nó còn sao nọ? Hello? Nang ni sana nalu. Xe đã cả hay yêu thằng vụ về. Oh my god Mangkuk sosong dulu nggak? Mangkuk sosong nggak? Good tao. Teraja ber Zakasnya naik beta Này về đó. Ui. Wife Ôn không. Bang du Selang ni oma betul eh. Gerak. Ngomongin juga Nama mata deh Ông nói với tôi là Teraja ber Zagrani Saya Zakma dia kancing Betul tuh sih ya dah ayo Zakma teraja ber kamu beda dari rena gue jadi tidak itu kan ya Hale itu kan sih. Thôi Rồi Chắc là được thôi. menang nih video konan beri nang ke so ane video konan ane mudah nang deba like kalam share kalam subscribe kalam thank you goodbye love you all